बर'नि ओंख्रै अनला ना बोथिया ओमफ्राय मुला बारसिखि बिबार ओरैबायदि गोथाव मोनो। ओइ मासेया थालांफ्रांदोहाय मासेखौबो गारबावासो ओंखायनो होबावदों। सोर सोर गोथाव मोनो दे अनला ओंख्रै बर'नि ओंख्रै होनो जायखौ बर'नि फेभरेट ओंख्रै। बहुद गोबाव जाबायमोन सङैया दिनै संबाय। बयबो गावबा गाव स्टाइलनि सङो नङा होमबा? थ' नोंथांमोनाबो नायदो आंनि स्टाइलनि संनायखौ आं माबायदि सङो आरोना। सारायानो नायजालाहाय एकदम खारै ओंख्रि संलाय माबा थावनि संलाय सङैनो सारायानो बिदि जालांजोब्बाय जिनो। सानैल' नालाय ओंखायनो साराय फिसायावनो संजायो जोङो सानैजोंनो। बासिनो नाङा दै गोरिबसो बायनो हाया। नै खारै होनानै गोजा जाबाय आरोना अनला ओंख्रिया। खारै होबाथ' गोजा जाखायो नङा होमबा? अनला ना ओमफ्रायो बारसिखि बिबार ओमफ्राय मुला ओरैबायदि गोथाव मोनो आङो। सोर सोरनि फेभरेट अनला ओंख्रिया खोन्थाहरलाय। जि दावरावलै मामिया। सो जानो गोथाव मोनगोना मोना नै ना बोथियाजों अनला बारसिखि बिबार। एसे लाव लाव एसे आमथा जाबावनांगौ। जि दावराव मामिया। मोनबाय नै ओमफ्रायो जोंनि अनला ओंख्रिया। आं एसे लाव अनला ओंख्रियाना संनानै दसे दोनबानो आमथा आमथा जायो। ओमफ्राय दा इयो लावस्रो नालाय दा आरामसे गथा खागोन इयो। अनला ओंख्रियाना संग्रा गुदुंबाथ' लाव लाव जाखायोना एसेबाबो, ओमफ्राय गुसु जाबाथाय आमथा आमथा जायोना।